हेलौ लोगोफोर आंनि बे फुंजा सुवादगारि ब्लगाव नोंथांमोनखौ गासैखौबो खुलुमनाय जासिहरबाय। आं दा थाइजौ हानबाय दं लोगोफोर। नै थाइजौआ जोबोद गोदै। अख्ला अख्ला सोब्लु सोब्लु जानायनि मजायानो बेलेग लोगोफोर। आहा आहा। नै लोगोफोर जारौ जारौथार। थाइजौआ एसे एनै गेसाव दङ थेवबाबो जानोसै दिनै। देखायनोसै आं बिफाङाबो बारा गिदिर नङा लोगोफोर। नै लोगोफोर थाइजौ खुबैग्राफ्रा नैयावनो दं फिथाइया नै। फिथाइखौ नोंथांमोना नुवा जानो हागौ। केमेराया एसेबां दामिद नङा आंना। थेवबाबो देखायनो नाजाबाय नै। बिथांमोना खुबैबाय दङ गोसो होनानै। नै लागायबाय। नै गोलैबायनो। नै आखाइफ्रानो बेखा गोजा एसे। जोबोद मोजां लोगोफोर। इतना मजा है यार। आम खाने का मजा ही अलग होता है यार। वाह वाह। अपने घर से 1 किलोमीटर आया है आम खाने के लिए, आम तोड़ने के लिए। गामियाव थाइजौ गैया नालाय लोगोफोर 1 किलोमीटर गोजान थाबायनानै फैदों थाइजौ जानो गस्ला बोराय रायखौनो गाननानै। ओरैबायदि गोदै ना लोगोफोर नोंसोर खनसे जानायबाना जाबाय थानो लुगैयोमोन। बिगुर सिगुर हखायजोबखायो लोगोफोरजों। बाराबा मादा थादा मन'जोबावनोसो रागा जोंबा। हख्लायबाय दं लोगोफ्रा न'आव लांनो थाखाय। आंबो हख्लायसिगोन आरोना र' होनबाबो आं दसे भिडिअ खालामदों नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै जों थाइजौ जानायखौ। हख्लायबाय लोगोआ। नै थाइजौआ नै थाइजौआनो गेसाव गोजासो मा होननानै जानो। थाइनै थाइथाम जानाय नायबाय गैया गासिबो गेसाव गोजासो। थाइजौआलाय नायनो जोबोद मोजांमोन। फैबायलै बानानै बेलेगाव जानो थांनायसै। ओरैनो 1 किलोमीटर गोजान थाबायबोनाय जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोननो शेयार खालामलांनो नागिरबाय थाइजौ जानायखौ। थाइजौफ्रानो गेसाव गोजासो बोरै खोन्थानो आं बेफोरबायदिबालाय। बिदिबालाय नेक्स्ट बिफां गुदियाव लोगो मोनलायसै लोगोफोर। बाय बाय बिदिबालाय। नै लोगोफोर नेक्स्ट लेभेलाव मोनफैलायबाय थाइजौ जानो थाखाय। थाइजौआ नै फिसा फिसा आरोना थाइजौआ नै बिराद समायना नायनो नाथाय बारा गोदै नङा थाइजौआ जानो। जाना खनसे खोन्थानायनो आंनि महर मोखाङा मारै रिएक्सन होयो। आखल मोजांनि गियानाबो बिदिसो जायो गेसाव। ओरैबायदि गोखै आरोना दा बुंसै थाइजौआ। थाइजौ बिफां गोजायो सोरगिदिं। थांसै अखा हाबाय जोबोदनो। थाइजौआ दंमोन नै बिथाङा लांबाय फंबाया। गोखैथार लोगोफोर। गुबुनफोरबायदि बायनानै जानो हाया लोगोफोर सालानि थाइजौफोरखौ। बेखौनो गामि गामि सुन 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 जानांगौ जायो लोगोफोर। बिदिबा दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। नेक्स्ट टाइम अबावबाफोर जाबा फोरमायलांसै नोंसिनि गेजेराव।